खुलुमबाय नोंथांखौ दहाय आफा बोराइ बाथौ बे समाव नोंथांनि सेराव आं फैदों दिनैहाय नोंथांमोना जि बाथौ मोनसे फोरबो बे बाथौ फालिनायाव मा बायदियै नेमखान्थि फालिनाय जायो बेनि माखासे खोथाखौ नोंथांनिफ्राय जों मिथिना लागोन गिबियावनो नोंथांखौ जोंनि चेनेलनिफ्राय बरायग्रोबाय आरो नोंथांखौ नैबे जोंनि बाथौ सिजौ गाहाय बे गाहाय बाथौनिफ्राय नोंथांखौ जोङो फारियै बुंफुंनो थाखाय गुरै खावलायहरबाय गोजोन्थों आं बरायबाय नैबे बाथौ फिथा होनना बुङो बे बाथौ फिथायाव जोङो सिगां 18 जरा खुन्थिया गायना लाबाय बे 18 जरा खुन्थियाखौ गायनायाव बाथौ गौथुमा दिनैनिखौ थिरां लादो जे गिबियावनो बाथौ फिथाखौ होबाय होखांनायनि उनाव जोङो 18 जरा खुन्थिया गायनांगोन 18 जरा खुन्थिया गायनायाव जोंहा गुरुफोरनि नाम दङ जेरै मोनसे सिं बोराइ मोनसे सिं बुरै सि बोराइ सि बुरै आहाम बोराइ आहाम बुरै इहु बोराइ इहु बुरै आफाव बोराइ आफाव बुरै खुरिया बोराइ खुरिया बुरै महिला बोराइ महिला बुरै बोरलि बोराइ बोरलि बुरै सं बोराइ सं बुरै खैला बोराइ खैला बुरै आग्रां बोराइ आग्रां बुरै जोमोन बोराइ जोमोन बुरै हाजो बोराइ गंगार बुरै रजं बोराइ रजं बुरै हासुं बोराइ हासुं बुरै एमाव बुरै माइनाव बुरै बेखिनिखौ दुमनानै जोङो जराबा खामि हेबगोन बे जराबा खामि हेबनानै बेनिफ्राय जराथामखौ जोङो दाउथु बिखा हेबगोन बेनि उनाव जोंहा फैनानै सिजौ बिफां गायगोन गायखांनायनि उनाव जोंहा लिफा लाफा खालामनानै जों गासिबो साफा खालामनानै जों बैथिं थांसिगोन आरो नैबेखौ मा होनोमोनलाय बेखौ जोंहा राङासि मिथा हासिं बेजों मा फोरमायनो नागिरो धोरोमनि खोथायाव खांनायगिरि फालिगिरि फोथायगिरि बिनि उनाव मा थाबोयो आरो बिनि उनाव जोङो लाइजुलाइ गांसे होबाय लाइजुलाइ गांसे जाबाय आनान गसाइनि नाथाय बेयाव जोंहा लाइजाम गांबा दोङो बे गांबाया जाबाय सानजा बोरालि राजखुंग्रि हाइलं आग्रां खैला आरो लाइजाम गांथाम दोङो बे जाबाय रांगासि मिथा हासि बा खांनायगिरि फालिगिरि फोथायगिरि दा बेखिनियानो जोंनि फालिबावबाय दा बेनिफ्राय बैथि थांसिगोन आरोखि बे बावथायाव मा होनाय जायो बे बावथायाव जोङो जिखिनि जोंहा बुट प्रसाद फिथाइ सामथाइ जिखिनि जाव मोनजायो बेखौनो जों बावनाय जायो जाहाथे जों थांना थानायनि थाखाय जिखिनि मुराद नांगौ बेखिनिखौ जों गोथां बुस्थुखौ बावनाय जायो दानिया बे जोंहा मन्दिर खालामनो गोनां जाबायना नाथाय बेयावथ' जोंहा लांदां थायोमोन दा अखा बांखानि थाखाय बेखौ फिथाइखौ लाना फैनाय जाबाय बे नैबे जिखिनि अर्थ बेखिनि अर्थखौ बेखिनिखौनो बुंनाय जायो बे लाइजाम गांसे बबाय ओमफ्राय लाइजाम गांबा लाइजाम गांथाम बेखौ जि बुंदों बेखिनियानो जागोन बेयाव जाबाय सानजा बोरालि राजखुंग्रि हाइलं आग्रां खैला ओमफ्राय रांगासि मिथा हासिं आरो बेखिनि जों जिखिनि बावथाय होनांगौ बेखिनिखौ होबाय बेनिफ्राय जोंहा बै माइनाव फिथा दङ माइनाव फिथायाव दा जोङो नैबे आलिखौ होखाबाय बेनिफ्राय बे माइनाव फिथा दङ बे माइनाव माबाया बाराजा बे बाराजा जाबाय बा हा दै बार अर अख्रां बेखौ बिनि फानबा होयो फानबानि बेखिनि बावथाया जोंहा आनान गसाइनि नामाव बिसोरनि नामाव जोंहा आलारि बाथि फानबा होयो फानबाया हा दै बार अर अख्रांनि बेखौ जोंहा फुयो ओमफ्राय नैबे गोजोनालि बे गोजोनालिया सोरगोनि लामा बेयाव जेबो लामा थाया बेनिखायनो जेबो अन होनाय जाया बेनिफ्राय नै फैनोसै बेखौ बैसुमुथि आलि होनना बुङो बैसुमुथि आलिबा बै गुरुफ्रा फैबाय बै जे बेरा होदोंमोन बे बेरानि अर्थआ नैखौ लाना फैनाय जादों आरो खांख्ला थुबाय सारि सारि बैसुमुथिनि आलि अन सारदों खुरगौ आलि लाइजाम बुजुदों लारि लारि बिबारनि आलि दा जोंहा बेयाव गुरुफोरखौ बुंसै दा नैयाव बेनिफ्राय मोनसे सिमब्राय सि बोराइ आहाम बोराइ इहु बोराइ आफाव बोराइ खुरिया बोराइ महिला बोराइ बोरलि बोराइ सं बोराइ खैला बोराइ आग्रां बोराइ जोमोन बोराइ हाजो बोराइ गंगार बोराइ रजं बोराइ हासुं बोराइ एमाव बोराइ बिदिनो 18 जरा खुन्थिया 18 जरा बै 18 फैफिनबाय बे फाथालियाबो 18 जरा फाथालि होनानै जाय जों जिखिनि फिथाइ सामथाइ बुट प्रसाद बेखिनिखौ होनाय जायो दा बिनिफ्राय थांनानै माइनावखौ मोनसै दा
एसे जों खमायोसो एसे खमायो जों एसे खमायोथ' जों माइनाव फिथाइयाव जोंहा लाइजुलाइ गांसे ओमफ्राय लाइजाम गांनै बे जाबाय जोंनि लाइजुलाइया जाबाय माइनावनो होबाय जाबाय माइनाव बोरायगिरिनि सम्पर्क गैया दे बे माइनावसो माइनावा बे लाइजाम गांनै थागोन मोनसे जाबाय रज'नाय आरो मोनसेया जाबाय गोहो जानाय माइनावखौ थारमाने जों बोलै जोलै मोनसे नांगोन जोलैनि थाखाय जोङो लाइजाम गांसे आरो जों गोहोनि थाखाय आदारनि थाखाय माइरंनि थाखाय बेखौ खालामो बेनिखायनो दा जाय फाख्रियाव जों गायोब्ला लाइजुलाइखौ होबा फाख्रिनि साहाथिं लाइजुलाइ होयो बे थाबाय माइ बे जाबाय जोलै आरो नैबे माइनावा सानजाथिं थागोन बे जाबाय गोहो जानायनि आदार दा बेनो दा जोङो बेखिनियानो दा माइरंआव अन्थाइ होनाय जायो बेखौ अन्थाइया जाबाय गिलिर जानो थाखाय थारमाने बे जाहाथे दा खुंख्लाय बायदि दा बिरलां बांगुर बायदि दा गोजावलां होननानै जों बेखौ मिथिना रायनाय जायो आरो दा बाथौनि जिखिनि फोरमायथि बेखिनिया नैबे जिखिनि बावलाया दा नों माबा 10 मिनिट बुंदों दा जों आथिखालाव आइजो माहारि हिसाबै आइजो माने जोंनि बाथौ धोरोमाव आइजोफोरखौ माइनाव बुङो जोङो आगोलो जोंनि बाथौ धोरोमाव माइनावफोरा सांग्रां नङामोन दानि दिनाव आथिखालाव फैबाय थानाय समालासै आरो दा सोलिबाय थानाय समालासै जोङो बहुद माने जाथि माहारि बर' हारिखौ फोसाबलांनायाव आवगायबोबाय आरो जोङो बिदिनो माइनावफोरा दाब दाब बियाब जिल्लाफोराव गोबां गामि गामि बियाबफोराव थांनानै अर्गानाइज खालामबाय दङ जों बर' जाथिया थांना थानो गोनांब्ला जोंनो मानि गोनांथि जों धोरोमजोंसो जोंनि बर' हारि माहारिखौ जों फोसाबनानै फोथांना लाखिनो हानायखौ जों नुहुरदों मानो होनबा बिमा माहारि बा माइनावानो जोङो न'नि साफा साफा फोसाबगिरि दौरि बायदि जों जुदि न'खराव माइनावफोरा थिग नङाब्ला माइनावा बोराबब्ला थारमाने न'खरा जोबस्रांनायनि लामायाव आरो फिसा फिसौफोराबो माइनावनि आखायावनो जोङो माइनावफोरा निजिनि फिसाफोरखौ न'खरावनो माइनाव हिसाबै खानानै जोङो जोनोम होनानै फिसाखौ जोङो माबायदि सोरां लामायाव लांनो हागोन बेखौ जोङो सिन्था धारा खालामनानैनो जोङो मोजांनि लामायाव आवगायलांनो हायो ओंखायनो जोङो दा आइजो माहारिया गुबुन गुबुन जायगायावबो जों थांनानै बाथौ धोरोमखौ जों फोसावनो हाबाय आरो जोंखौ बर' जाथि हिसाबै बर' जाथियादि बेबादि बाथौ धोरोम दं होननानै जोङो गुबुन हादोरफोरावबो जोङो बर' जाथियावबो आइजो माहारि माइनाव होननाया माने बहुद सांग्रांसै होननानै जोङो मिथिजानाय जाबाय आरोखि बिदिनो जोङो आरो फैगौ दिनफोराव जोङो जाथिखौ माहारिफोरनि गेजेराव आइजो माहारियानो जा सेंग्राफोरनि गेजेरावनो जा गुलाय गुजाय गियान मोनस्लाबै गियान लानो हास्लाबै बेलायाव जों जेरैहाय गान्जा सोबनाय निसा लानाय आरो जोंनि माइनावफोरनि गेजेराव धोरोमनि सिबिथि सांग्रांथि गैयैयाव जों दिनै धोरोमाव इसोरनि फोथायथि गैयैयाव सिबिनो रोङियाव जों दिनै न'खराव गारलाय गुजाय जानानै गियान लानो रोङियाव जों माइनावफोरनिफ्राय दिनै जों बिदि गुबुन जायगायाव निजिनि न'खरखौ फिसा फिसौ गारनानै बिजि गारनानै जों लांखारनायफोरा माने सोमजिनाया बारा जादों दा बेफोरखौ जों होबथानो थाखाय जों बाथौ धोरोमनि माइनाव जानानै जोङो बेफोरखौ फोसाबनो थाखाय जों आवगायगासिनो दोङो आरो दा आवगायनाय लेखायैनो एसे गियानफोरा हाबनानै जोङो खायसे गामिफोराव मिथिनायफोरा धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे एसे जानगाराव फैनो हमदों आरो देनद्राय सोबनायफोरावबो दा एसे बाथौ जायफ्रा न'खराव बाथौ सिबिनो हमदों गियानखौ लानो हमदों बे न'खराव जानगार जानो हमदों आरो बिदिनो जों फोसाबलांनो थाखाय जोंनि मिरु गौथुमा गोख्रोङैनो आवगायलांनो हाबाफारि लानानै गामि गामि बियाब जिल्ला
फोसाबनाय हाबाफारिखौ लानानै सोलिगासिनो दं बेखिनियानोसै थेंक इउ गोजोननाय थाबाय बाथौ धोरोमा गोबां जायगायाव गोबां रोखोमनि जायो बेखौ खौसेथि लाबोनो थाखाय बा मैयानि गेजेराव नोंथांमोना मोनसे डेलिगेट जिरायदोंमोन बेवहाय मा सावरायथिनाय जादों दा जोंनिया बे दुलाराय बाथौ गौथुमा जाबाय बुहुमनि जिमान बर' मानसि दोङो बा बर'नि नेमखान्थि दोङो बेखौ खौसे खालामनो थाखाय बे डेलिगेट हाउसाव सोलिनाय जायो आरो बे मथे दिनै 32 बोसोर जाबाय बेखौ खौसे खालामनाय दिनै बेफोरबायदि लाना फैदों आरोखि बे खौसे दा बे जाबाय जों खुनु बोलिनि बाथ्रा गैया बिबारनि बाथ्रा गैया जोंनिया जाबाय आनान गसाइखौ गाबज्रिनांगौ दा बेबो जाबाय जायफ्रा बोलि होदोंमोन बिसोरथ' गासैबो बोलि गोजामोन दिनै खिन्थु बिनिफ्राय माबा फोसाबनाय नागिरदों मुक्ति नागिरदों जाय मानसिया बोलिखौ नागिरदोंमोन बिथांमोनाबो बिनि फिसालाफ्रा मा जादों दिनै मुक्तिखौ नागिरदों दा मुक्तिनि थाखाय बे पापनिफ्राय मुक्ति खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बे नियमखौ खालामदों बेवहाय नोंथांमोननि गेजेराव बाथौ धोरोमाव मोनसे आफादाव गोबां रोखोमनि माइनाव आफाद दौरि आफाद बेफोरबायदि थायो मा आफाद दङ बे जोंनिया गिबि आफाद थाबाय गिबि आफादा माबाखौ सालायगोन जोंहा कमिटिखौ जोंहा लाइमोना सेंग्राफोरखौ जोहोलावफोरखौ जों माने फोरोंनाय लाइमोन आफादनिफ्राय गथ'निफ्राय फोरोंनाय फोसाबनाय फोगोमनाय बेखौ फोरोंनाय जायो आरो थिग তেনেकै माइनावनियाबो बिदिनो माइनावफोरखौ माबोरै फोसाबनांगोन न'खरखौ माबोरै सालायनांगोन बेफोरखौ साब सिखोन खालामनो थाखाय दिनै जुगा जाबाय शिक्षानि जुग दा आग्लानि रखम नंलिया गतिके दा बर्तमान माइनावफोरा बिराद शिक्षित जाबोबाय फोसाबनो रोंबाय आरोखि आरो बेनि उनाव दौरिफ्राथ' आरो दौरिया दा बे फोसाबनाय लामा सिगां मोनबेसे रोखोमनि थायो दौरिया मोनबा थाखो थायो जाबाय गासैबो कमन थारमाने जय दौरि होनना बुङो मोनसे जाबाय दौसि मावगिरि आसारि गोथारि आरो बाथौ गुरु जोंहा दालागै बाथौ गुरु ओंखाराखै थेवबो नैबे बाथौ थान्दैयानो गुरु दा बे जाय गुरु जाना उथियो सोरनि बिमानि उदैयाव जोनोम जायो जों बेखौ नेनांगौ दा बेखौ आसा खालामनो हागोन मोनसे समाव फैगोन बिजाब फोसाबनाय लामायाव बेयो लिरगासिनो दङ बे बिजाबा दिनै फिसा गाबोन इसिनि गोजौ जागोन जोंथ' मोनलांनाय नङा फोसाबबाय थादों आरोखि नोंथाङा बेसेबां बोसोरनिफ्राय बाथौ धोरोमाव नांबोनाय आंथ' प्राय 25 बोसोरनिफ्राय 25 बोसोर बाथौ गौथुम हिसाबै आरो धोरोम हिसाबैथ' जोनोमनिफ्रायनो आइ आफायानो बाथौ खालामो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो